लोगोफोर गुड मर्निं दिनै बिराद खुवा खुदों नै लोगोफोर आयौ बुहुद ओंखारसोगारदों दिनैबो हनै लोगोफोर आङो मोनसे खामानि मावनो नागिरदों आरोखि ना नै जोंना बायद'आ बायद' बायद' बहा थांनो बायद' बहा थांनो बायद' जोंना बायद'आ रागा जोंदों बिहामजोखौ नुला नामा रायलाय मा जाबाय ओरै माबानानै जोंना बिमा माबा खर' गिदिंग्रब मोनदों लोगोफोर बेयाव मा जादों बिहामजोखौनो नुलाङोना नुलांलाथाय सासे नुबावनांगौ दङ ओमफ्राय लोगोफोर आं दा मोनसे खामानि मावनो नागिरदों आरोखि ना दा खामानियाव दिन्थिसिगोन आङो ओमफ्राय आं आमेरिकानिफ्राय जुथा बायनानै लायदों लोगोफोर नायनो आंनि आमेरिकानि जुथाया माबायदि देखायगासिनो दं लोगोफोर नायबाय थादो लोगोफोर देन्जारखा आमेरिकानि जुथाया अरे देवा ये गड़बड़ है बाबा भिडिअखौ नायलांबाय थादो आरोखि ना मा खामानि मावगोन आं दा थांगासिनो दं खामानि मावनो हनै आंना बिबाजै गुलदुब गालदाबा बोरमा खावनानै लाबोदों बोरमा बोरमा सिखाव बोरमा खावनानै लाबोदों होनदों बिबाजै आंना बे बोरमा सिखावखौ हमनानै दुलदुब दाला बुसै नामा आंलाय लांनो नों बोरमा सिखाव बोरमा खावनानै लाबोदों बोरमा सिखाव हनै बोरमा खावनानै लाबोदों लोगोफोर बोरमा सिखावा बोरमा सिखाव बिसिं लानो मानैजों बिसिं लानो बोरमा सिखाव आङो दा खामानि मावनोसै खामानिया नैबेखौ मा मावगोन लोगोफोरा नायबाय थादो आरोखि ना भिडिअखौ जोबजासे आरो मोजां मोनदोंब्ला एसे शेयार साबसक्राइब खालामना होदो लोगोफोराथ' मिथिखानांसिगौ बे मा जिनिस जोंखाम लोगोफोर नारनांगौ बेखौ खामानिया बेनो लोगोफोर आं दा जुंखाम नारनो नागिरदों आरोखि ना जुंखाम बाथोन नारगोन लोगोफ्रा नायलांबाय थायो मा दं आंनि लोगोआव जुंखामनि हाग्रा नारनो लोगोफोर हाग्रा एसे खम आरोखि ना हा गुरैनाय जानायनि नारनो नागिरदों नै आंना पावार टेलारा जुंखामा ओमफ्राय एम्फौ अरसोदों बेवहाय लान्दा जादों बहाबा एम्फौ अरसोनाया बैयावबो लोगोफोर आं दा मावलांसै दब्लायसे हानानै लोगोफोर दब्लायनै हासै नोंहा दब्लायसे हाखांबाय आरोखि ना दब्लायनै हासै
नारथ'सै आरोखि ना आङो लोगोफोर माखासेया दा गोरलै गोरलैद्रायो एसे नारथ'यो आरोहाय बेयाव रज'जोबाखै दब्लायनै नारखांबाय ओरैनो एसे गोरलै गोरलै दाबो देराखै एसे गोरलै गोरलैयावनो दं बिसोरखौबो देरबा नारगोन जाय हक लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबसक्राइब लाइक खालामबानो जाबाय आरोखि ना कमेन्ट खालामबानो जाबाय बायदि जादों आबादा एसेनोसै लोगोफोर दोनथ'बाय बाय बाय